Hello friends, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो जोबोद मोजाङैनो दङ. So friends, दिनै जा गरमखाय नै गोलोमजोब्बाय आङो दुगैखांबाबो जेबो लाबानो गैया. गोलोमनानै खानायानो सिजोब्बाय नै. मा खालामनो आंनि थफ्राखौ दा इगनर खालामथ'. गोलोमदै आयौ. जा फालतु नुखादों आंखौ आइलि जाइलि. इगनर खालामथ'. So आंनि भिडिअ लाबोनायफ्रा जा गोबाव जायो मानो होनबा आं मा लाबोनो जायो ओमफ्राय माने जेराव बेरायनो थांनायबो जाया बिदिनो मा लाबोनो जायो स' आं मा खालामनो माने मानि भिडिअ लाबोनो जायो ओमफ्राय आं बिदिनो सानैनो भिडिअखौनो थाब लाबोनाय जाया गोलोमजोब्बाय स' आङो भिडिअ थाब लाबोनाय जाया नालाय ओंखायनो न'आवनो मा खालामो मा खालामा बेखौनो दिन्थिलाबायनोसै आं दिनैबो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थादो बरिंथ' जाखागोन दिनैनि ब्लगा आं मिथिखागौ बिदिनो जानाय लोंनाय ओरैनो थानाय बेफोरखौनो दिन्थिलाबायनोसै आङो जेराव बेरायनो थांनायथ' जाया ओमफ्राय भिडिअबोथ' हगारबाय थानांगौ हगारालासिनो दोननोबो हाया स' दा नोंथांमोना नायलांबाय थादो आया मा नांदो बेयावलाय आया मा नांखो दसेनो गोसोम सोमनो मा नांखोबा बादि गरमफोराव आं सोलायबाय थाला ड्रेस जा गरमखा दिनै गरम स' आं दिनै आयंनानि न'आवनो ओंखाम जागोन न' खाथिनिनोखा जोंहानि आयंनानि न'आ ओमफ्राय दा थांसै आयंनाव ओमफ्राय नायलांबाय थादों आं जेबो बुखैला गरमथार मान गरमखायो जि सान्दुं क्लाउडखौ जि मोजां नुदों वाव आयै पाका साका सब गुदुं जाजोब्बाय मबाइलाबो जि गुदुं जाखाबाय हें मारिलायदों मबाइला गोसोम जाजोबसिगोन आङो इमान गरम जना दंबाय थायो मा खालामनो गोदाव सोराव लाइनबो गैया बेयावसो एसे बार फैबाय थादो आहा इदिसो बार फैनांगौ आयौ जि बरिया बार बारदों Fuglarla nusranke taso ate. Hukaya bunu sana. Logo lah logo nama न' खाथियाव बरियानो थान्दा जफायना दोङो दा जोङो थान्दा मोनबाय पुरा थान्दा बिसानि रुमा पुरा गुसुखा बिसानि न'आ स' दा जि बरिं मोनदो गोदाव सोरावनो बेनिखायनो दा मोनसे गेम गेलेनि आं सिखौ खिथाथ'वाखै सिक्रेट गेम नङा नैबे मोनसे गेम दोङो दे जेनेबा नोङो एनिमेलखौ जेनेबा गाव गोसो सिङाव सानगोन बाट आं बे एनिमेलखौ माने नोंखौ मिथिनो माने आरो जों साथामबो गेलेगोन मिथिबाय एबार गेस खालाम र' आं सानाखै माखौ सानदों सानबाय दे एबार जाबायबा सोर फार्स्ट सोंग्रोगोन नोंखौ सोंग्रोनि खैथा बेसेबां आथिं दोङो मोनब्रै सब बुस्थु मोनब्रै थागोन दे बांसिनानो दे नों आंनाबो मोनब्रैयानो ओमफ्राय मा जायो एम्फौ जायो एम्फौ एनला जायो आथिं थोंब्रै मा बुस्थु जागोन सानना नाय नोंनिया आंनिया आंनाबो आथिं थोंब्रै एम्फौ एनला जायो आथिं थोंब्रै मानो बेखौ पास हारायगोन जोङो
ओमफ्राय नोंनि एनिमेला मा जायो? आंनि एनिमेला बिदिनो मालाय हो मालायनि मा जायो? बेलेग एनिमेलखौ आरोबाव हो माबा सब बिदिनो माबा जायोलै बेदर बेदर नोंनियालाय मा जायो? आंनियाबो बेदरबो जायो सब जायो आंनिया गांसोबो जायो गांसो माने जेनेबा मैगंफोरखौ जायो माने ओंख्रिफोरखौ जायो ओंख्रि आरो बेदरबो जायो लानजाय दोङो जायो हा लानजाय दोङो लाजिनायाथ' सब एनिमेला थाखायो दा दोङो दा नोंनाबो लान्जाय दङ नोङो लाजिनाय दङ एम्फौ एनला जानाय लाजिनाय जानाय मा आं नोंनिखौ बुंसै मैगं थाइगं जायो ओमफ्राय उनाव बेदर सेदर जायो सैमा न' थांबाय आं नोंनिया एम्फौ एनला जायो आं नोंखौ बुंफिननो मोनला र' नोंनिया होमबा टाइगार लायन दे आंनिखौ दिहुननो नाजा नोंसोरो दा इबाराना आंनिया आथिं थोंब्रै ओमफ्राय बेदरबो जायो ओमफ्राय ओंख्रिबो जायो ओंख्रि मा बिदिनो जोंनि माने गोथांफोरखौ जाया दा माने संनायखौ संनाय जायो माने जिखुनु आरो बुं मावजि नों सोङिखा एम्फौ एनला एम्फौ एनला जायो इनिखौ मा बुस्थु एम्फौ एनला मा सैमाया पुरा साननो हो आथिं थोंब्रै लानजायबो दोङो एम्फौ एनला जाग्रा दिनैसो खोनाबायलां आंबो एम्फौ एनला जायो ओमफ्राय आथिं थोंब्रै लानजायबो दोङो मा बेलाय दाउ दाउआ आथिं थोंब्रै थायो र' एम्फौ एनला जाग्रा जुनार थेमा मेनि एम्फौखा मोनसे आरो जावा थैसो लोगो एम्फौ थेमाया एनला जायो जों हारिसिगोन थाब खालाम मा सानो इनि गोसोआ आंनि गोसोआ मा सानो आथिं थोंब्रै ओमफ्राय लानजायबो दोङो ओमफ्राय एम्फौ एनला जायो फिसियो फिसिया मा होमबा लानजायबो दोङो टिकटिका अ माबा आं सानो टिकटिकाबो जायो एम्फौबो जायो टिकटिका आंसो बयनिखौबो गेस खालामनायखौ हादों माने आंसो बयनिखौबो मिथिजोबदो आंबो मिथिगौ बाट आं खानिखौ मिथिदो गेमाव नायनाय मादि बुंलायो ये कैसा गेम है हारिनायखौ सहायनो हालायलाया बुवा थेवबोथ' आंबो मेम नङा नाला मिनिखादों आङो एबार मा जेबो गेमानो गैला आरो मा गेम गेलेगोन माबा मोनसे गेम सानलाय नोंसोरो बेलेग माबा मोनसे दै लोंनायनिसो इन्टारेस्टिं एफेक्ट लानाया इखौ लानांगौ न'आनो सब दै जाजोबगोन देना माबा मोनसे गेम सान आं मिथिगौमोन बिरादखौ दे आं बाबाय फार्स्टनिफ्रायसो गेलेनो लुगैबाय स' फ्रेन्ड्स दा हर जाबाय ओमफ्राय आब'आ ओंखाम ओंख्रि संबाय दं थौ जोंहा नायहैनोसै ओंखाम मोनबाय आलु होआ आलु जा खोमसिखा आयौ बिराद जाना फैदों बोरै थानो हाया नों थानाया उल्था जादों मारै नुदों जागोन दे सामब्राम बानलु देनि दा उन्दुनायनि सिगां दुगैगोनबा फुङाव दुगैना जेबो लाबानो जायाखै दुगैबाबो गरम मोनबाय थाखायो आयौ दहायसो फुङाव दुगैखांनानै भिडिअखौ बानायबाय आरो दा गोलोमनानै मोनामफिनजोब्बाय हराव दुगैनानै उन्दुबा जि खान्थि गुसु मोनो आं खालि खामानि मावो खोलिबायल' थायो खालामजि जानायावबो जानाय जा खोलि जायो
खोमसि उपाय गैया दा लाइट बायनोबो फैसा गैया दानो उनाव लासैनो बायगोन जा फालतु नुखादों आंखौ खोमसिखाय जि असायसिनदो स्रां स्रां साफा मोनाखै न' नायनो खोमसिसि नुदो दा मा खालामनो उपाय गैया दिनैनि ब्लगा बरिं जाबाय आंनियाव आं गावनो नायनो सुखुवाखै खोमसिसिनो आरो नोंथांमोना मारै सुखुयो आरो बेकग्राउन्ड मिउजिक आइनि हरावथ' बिदि गाबखायो एम्फौ एनला मास्टि होनांगोन स्नि जागोन नै आङो बानलुनि थाराखौनो बख'नो बावगारदों खेन्थावदो जाबायना Uci tuh. Ayo tuh. Uci. Ada Uci. Nih. Uci. Uci deh. Uci. नाखौ आब'आ एवबाय ओमफ्राय नाखौ ओमफ्राय आरो ब्रयलार बेदर एवनो दोङो दा नैबे ओंख्रिखौ संगोन जे बुंलायो याव बेदर दङ आलुखौ फ्राय खालामना लाखादोंमोनलाय आयु गेले मोदोम मारै हरदों लाइटा मेगना मारै जोंख्लाबदों खोमसि खोमसि ओंखाम ब्राइटनेसना मा जानो लाइनानो गैया माने लाइट गैया पियाज एवनाय जानो पियाज एवनाय जानो पियाज एवनाय जानो जागोन कुनि लाबोनाया माला बायनो जोंसो बेदर जाबाय थादों कुनि लाना फै मोनसे इनो आन्था मासरुम जाना जाया आं जाफेराखै आंबो मोजां मोना आं जानो हायदों नोंखौ लगायनानै होदों जाखांबाय ओंखाम जाखांनायखाय मालाय दै लोंगासिनो इनो मायाव दै लोङो मोजां दै होबा लोंनो रोङा दै मोजां होबा लोङागासिनो ओमफ्राय इयाव लङा टङानिखौबा दै लोंगोन एसर कल लायनो लोंदो दुगैनोसै ओमफ्राय उन्दुनोसै So friends, दिनै बेसेनोसै. Thank you for watching. Bye bye. Love you all. Bye bye.